Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिबो बर'बाय आसा खालामो मोसानो दङ आंबो मोसागिनो दङ ओमफ्राय जोंहा दाख्लै बैसागुआव मोसाना मोननाय प्राइजखौ दिनैसो जानो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय मानसिफ्रानो बैसागु जायै जायै बयबो दुरबल जाजोब्बाय नालाय फिसिगोन जाला गोदै गोबाब मिस्थि आरि जानोसै आरो ओमफ्राय खावसे दख'ना बायबाय दख'ना गांसे गांसे रानसै होननानै 10,000 प्राइज मोननाय जों अबाव मोसाहैदों नै मेथाइ बुजिया बुजि गय फाथै ओरै मिस्थि सिंग्रा जाग्राया नै जाग्राफ्रा खावसे फैजोबाखै दाबो ओमफ्राय ओरै दख'ना बायबाय माखासे दख'ना गांसे गांसे रानसै होननानै मोसानायनि मोननाय प्राइजजों ओरैबो दं नै दख'नाया 16 जननि नालाय 16था मानसिफ्रा फैजोबाखै दाबो दा फैजोबबा रानसै जानोसै आरो दाबो फैजोबलायाखै रावबो जोङो मोसानानै मोननाय प्राइजखौ फिसिगिनसो जाबाय थायोमोन आरो लोगोफोरा ओमफ्राय देग्लाय फिसिगिन जाला होननानै दख'नाखौनो बायबाय जोङो गांसे गांसे 16 जननि 16था ओमफ्राय मिस्थि आरि जानोसै होननानै मिस्थि आरि बायनानै जानाय जाबाय आरो आंनो रोंहैबावाखै खोमाहाय ओमफ्राय आं न'निफ्राय भिडिअखौनो लाबोनो बावदों दासो लानोसै क'क्राझार टाउनाव दख'ना बायनो फैदों लोगोफोर नै बाजारावनो बायसै दखानाव बायला दाम खमनि दख'नाखौ दखानाव बायनो लाजियो दखानाव मानोना मेरला मानसिफोर बायनो फैबाय थायो नालाय ओंखायनो ओमफ्राय बाजारावनो एसे खम समावनो बाजारनि खम दामनिखौ लांफैयो आरो र'